हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ तो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअ लाइक खालामनानै आंखौ इयुन समनि थाखाय बा फिउचारनि थाखाय दावगानायाव बा जौगालांनायाव थुलुंगा होलांगोन आरो भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुसारो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो हागोन। थ' फैदो जों मेन आपडेटआव थांसै। बाक्सा जिल्ला बिटिआरनि जि बाक्सा डिस्ट्रिक्ट बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि मसलपुराव बिटिआरनि ग्रेड 4 नि जि साख्रि बे साख्रिनि आनजाद बे आनजाद मिरुआव गोबां सुबुंफोरनि आनजाद होग्राफोरनि होंगो दोंगो नुथाय नुनो मोनदों। बे नुथायखौनो नोंथांमोननि गेजेराव आं होनो होननानै होबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनानै कमेन्ट हरनो हागोन।